उदालगुरि जिल्ला हरिसिङा ओनसोलनि सिङाव थानाय खासियाबारि लान्दा सुबिरि गामिनि थाखाय गोजोनथाव खौरां। उदालगुरि जिल्ला हरिसिङा ओनसोलनि सिङाव थानाय खासियाबारि लान्दा सुबिरि गामिनि थाखाय ब्रह्म मन्दिरखौ माबायदि रोखोमनि जेंना जेंगोनानि गेजेरजों होबथानो थाखाय थांनाय समफोराव बियाबनि एमसिएलए सन्जय सरगियारिया खोथा होनाय बायदियै सोरगिदिं इन्जुर लुफुंना होनायखौ दिनैनि सानाव बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ नुजाथिनानै बेखेवनानै होलाङो। बेखेवनायजों लोगोसे बिटिसिनि सिङाव थानाय बायदि रोखोमनि बाथौ थानसालि, मन्दिर, गिर्जाफोराव बिटिसिनि सरकारनि आलारि सोरां बिथांखिनि गेजेरजों 2 लाख रां अनसुंथाइ होनायनि बाथ्राखौ बुंथिनायनि गेजेरजों फैगौ साननैसोनि समावनो आद्रा जानानै थानाय खासियाबारि लान्दा सुबिरि गामिनि लुफुंनाय थानाय मन्दिरखौ थाबैनो लुफुंनो थाखाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ दिनैनि सानाव रायजो राजाफोरनो बिटिसि सरकारनिफ्राय 5 लाख रांनि अनसुंथाइ होनाय जागोन होननानै खोथा होलांनायखौनो दिनैनि सानाव नुनो मोननाय जादों। दानिया फै बे समाव बियाबनि एमसिएलए सन्जय सरगियारिजों लोगोसे गामिनि आफादगिरिया खौरांगिरिफोरनि सिगाङाव सरकारखौ साबायखर बावनायजों लोगोसे मा फोरमायखो आबुङै मिथिना लानि। बोसोरथामनि गेजेरावनो इउपिपिएल दोलोनि जाय सरकार आरो बिटिआरनि चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार प्रमद बर' सार बिथांनि दैदेननायाव बिटिआरआव गासैबो जायगायावबो डेभेलपमेन्ट एक्टिभिटिसफ्रा जागासिनो दं, जोङो नुदों आरो रायजो राजा बिथांमोनानो बिनिनो साखि। जोंनि हरिसिङा समस्तियाव गुबुन गुबुन धोरोमनि मावखुलिफोर बहाय दं। जोंनि हरिसिङा समस्तिनि सिङाव ख्रिस्टियानफोरनिबो जे मावखुलि हेडक्वार्टार बेनो जोंनि हरिसिङायाव दं। एकहरन भगवती समाज आरो बिथांमोननि हेडक्वार्टाराबो जोंनि हरिसिङा समस्तियावनो आरो हरिसिङा बियाब बाथौ महासभानि जि मावखुलि हेडक्वार्टार बेबो जोंनि हरिसिङायावनो आरो बेबायदिनो ब्रह्म धोरोमनि जि मावखुलि आरो बेबो जोंनि हरिसिङा समस्तियावनो। दा बेखौ जुदि नायोब्ला रिलिजियास अनुस्थानफोर आरो धोरोमारि गुरुफोर जोंनि हरिसिङा समस्तियावनो बुंफबना दं होननानै जों बुंगोन आरो बे जोंनि थाखाय खुब गौरबनि बाथ्रा जे बेबायदिनो धोरोम अनुस्थानफोरा जे मोनसे जायगायाव जेब्लानोखि जथाय थागोन आरो बहायनो आशीर्बाद थायो होननानै जोङो मोनथियो। दा बेबायदिनो मानगोनां प्रमद बर' बिथांनि जि जेनेरेल एडमिनिस्ट्रेटिभ डिपार्टमेन्ट आरो बे डिपार्टमेन्टनि दारैनो दिनै ब्रह्म धोरोमनि नैबे मावखुलि आरो बहाय सोरगिदिं बाउन्डारि वाल बिथाङा हरदोंमोन आरो बेखौ मावफुंबाय आरो दिनै बिथाङानो फैनानै गावनि आखाइजों बे ब्रह्म धोरोमनि जि मावखुलि बा टेम्पोलनि जि बाउन्डारि वाल बेखौ बिथाङा फैनानै इन'ग्रेसन खालामबाय आरो बेखौ रायजोफोरनि आखाइयाव गथायनानै होबाय। नुनो मोनदों बिपिएफनि बा जा बेरेखा हान्जा बे बेरेखा हान्जाफ्रा इउपिपिएल सरकारा जेबो मावाखै होननानै जों बानायनाय लामाजोंसो इउपिपिएलनि लिडारफोरा थाबायगासिनो दं होननानै मा बुंगोन सारा बिसोर? आसलते जों बानायदों बैसोर बानायदों नङा। जे गभर्नमेन्ट अफ इन्डियानिफ्राय गभर्नमेन्ट अफ आसामनिफ्राय सोर बेसे रां लाबोनो हायो, सोर बेसे स्किम लाबोनो हायो, नैबेनिसो कम्पिटिसन जानांगौ आसलते। दा थांनाय 17 बोसोराव जाखिनि बिथांमोननि बा 15 बोसोराव जाखिनि बिथांमोननि जि सरकार जे बिथांमोना गभर्नमेन्ट अफ इन्डियानिफ्राय बेसेखिनि पुन्जि बिथांमोना लाबोनो हाखो, बेसेखिनि डेभेलपमेन्ट बिथांमोना लाबोनो हाखो बेखौ रायजो राजायानो मोनथियो, रायजो राजायानो प्रुफ दं। दा बिथांमोननि 15 बोसोर आरो प्रमद बर' बिथांनि दैदेननाय जि इउपिपिएल गभर्नमेन्ट बिनि 3 बोसोर, दा बिनि डिफारेन्सखौ जेब्ला जोङो नुनो मोनगोन जे 3 बोसोरावनो बहुतखिनि गभर्नमेन्ट अफ इन्डियानिफ्राय स्किम, गभर्नमेन्ट अफ आसामनिफ्राय दिनै गुड उइल मिसन प्रजेक्टफोरा आवगायनि दिनाव गैयामोन। दा गुड उइल मिसन प्रजेक्टनि दारै बहुद लामा दालां बेबायदि बानायनो हादों जायफोरखौनोखि आवगायनि सरकारा माब्लाबाबो हायाखैमोन। बिथांमोना एसअपिडि स्टेट अन एसअपिडि फान्डनि दारैल'सो बेफोरखौ मावनायमोन आरो गेजेर गेजेर मालाबा जुदि बिथांमोना मोन्दोंब्ला पेकेज मोन्दों आरो बेजोंनो हाजोबाखसै। जोंहाथ' दा पेकेज फैनो गोनां दंबावो। 3 बोसोरावथ' जोङो गभर्नमेन्ट अफ आसाम बा गभर्नमेन्ट अफ इन्डियानिफ्राय पेकेजजों जाखिनि डेभेलपमेन्ट खामानि मावदों बियो पेकेजनि दारै जायाखै, बियो एक्सट्रा मोनसे स्पेसियेल इनिसियेटिभ आरो इनसेन्टिभनि दारै बे जिनिसफ्रा जागासिनो दं डेभेलपमेन्टआ। पेकेजआ जोंहा नेक्स्ट इयारनिफ्रायसो स्टार्ट जागोन आरो बेजों लोगोसे जोङो मोनथियो
दे प्रमद बर' बिथाङा गभर्नमेन्ट अफ इन्डियानिफ्राय 4,000 क्रर बेबायदि बिथाङा माने अनुदान मोनगोन अनारेबल हम मिनिस्टार अमित शाहनि माने मा होनना बुङो अफिसनिफ्राय दा बे 4,000 क्ररआ जेब्ला नेक्स्ट इयार जेब्ला फैगोन आरो बेबायदिब्ला जोंनि ओनसोलाव माने अनेक डेभेलपमेन्ट जागोनखौ जों नुनो मोन्दों गामि ओनसोलफ्राव बेबायदि लामा गाज्रिफोर माने थानाय नंला प्रत्येकटा गामियानो जायखिजाया अनसुंथाइ माने मोननो हानायनि बेबस्थाखौ जों नुहुरदों बिथाङा फैनानै इन्स्टेन्टलि 5 लाख रांनिबो मन्दिरनि नामाव दान फोसावना गालांबाय बेथ' जोंनि कारने खुब माने मोजां बाथ्रा बिथाङा बाउन्डारि वालजों लोगोसे आरो गावनि खुगाजोंनो गावनो खुब गोसो मोजां गोसो माने गोथारजों बिथाङा नैबे समाजाव आरोबाव बिथांमोननि एकाउन्ट्सआवनो 5 लाख रां बिथाङा सोना हरगोन होनना बुंदों आलारि सोरां बिथांखिनि दारै दा बे आलारि सोरां बिथांखि जिथुनिखि मिशन लादों बेबो खुब माने गनायजाथावना आरो रायजो राजा बिथांमोना बे स्किमखौ पार्टिकुलारलि खुब माने अनसायदों आरो मोजां मोनदों आरो बेखौ माने आनादार नेक्स्ट इयार आरो नेक्स्ट बेबायदिनो जों जुदि होबाय थानो हायोब्ला प्रत्येकटा मन्दिर प्रत्येकटा नामघर प्रत्येकटा बाथौ थानसालि प्रत्येकटा धोरोम माने आफाद दिनै ख्रिस्टियानानो जा बा जायखिजाया धोरोमानो जा गासैबो मोनजोबगोन बे माने जिथुनिखि अनसुंथाइ आलारि सोरांनि दारै दा बे खुब मोजां माने मोनसे मा होनना बुङो मिशन लादों आरो मिशन आरो भिजन मद प्रग्रामाव जेब्ला सोरबा लिडारा आगान सुरगोन आखाइ होगोन आरो बेबायदिनो माने देरहासार जालांगोन जों बेखौ नुनो मोनो मानगोनां दिनै नैबे जोंनि खासिबारि लान्दासुरि ब्रह्म मन्दिराव नुजाफैनो हानाय मिडियानि नोंथांमोन बा नोंथांमोनखौ आङो गिबियावनो साबायखर होग्रोनो सानदों मानो होननानै बुङोब्ला दिनै नोंथांमोननि जुगिदिनो प्रमद बर'नि अननायाव आरो सन्जय स्वर्गियारिनि नाजानायाव जोंनि खासिबारि लान्दासुरि ब्रह्म मन्दिराव ओरैबायदि मोनसे गिदिर मोनसे स्किम होलांबाय दा बिनि थाखाय जोङो प्रमद बर' सार आरो सन्जय स्वर्गियारि सारखौ जों बुंनानै फोजोबनो हानाय जोंहा रावानो गैया मानो होनना बुङोमोनब्ला जोङो दिनैसिम बेबादि सानदोंमोन सिमां बादि नुदोंमोन खिन्थु बे सिमांखौ जों जाफुंहोनो हानाय जोंहा जेबो खेमथा गैयामोन खिन्थु दिनै बिथांमोननि अननायाव दिनै जोंनो मन्दिरावहाय वाल होलांबाय बे वाल होलांनायाव जोङो साबायखर बावनांगोन जा सन्जय स्वर्गियारि सारखौ बिथाङानो बे जोंनि मन्दिरनि माबाखौ लिस्टआव हरबाय आरो जाफुंनानै फैबाय आरो दिनै बेखौनो जोङो फिथा हास'बाय रायजोनो हगारना होलांबाय बिनि थाखाय रोजा रोजा साबायखर आरो बेवहाय जोंहा प्रमद बर' सार बिथाङाबो फैनानै दिनै जोंनि बे मन्दिर लांगोनायाव हाबफैनाय लोगो लोगोनो बिथाङा जोंखौ साबायखरजों लोगोसे जोंनि बे मन्दिर लुफुंनाय आद्रा थानाय मन्दिरखौ लुफुंनो थाखाय 5 लाख रां जोंनो आरो होबावलांबाय दा बिनि थाखाय जों बिथांखौबो रोजा रोजा साबायखर मानो होननानै बुङोमोनब्ला जोंहा समाजाव इसिबां रांखावरि गैयामोन थेवबो बेखौ नुनानै बिथाङा जोंनो 5 लाख रां होलांदों बिनि थाखाय साबायखर आरो आङो आगोलाव जेबादि जोंनि समाजाव दुखियामोन दा नैबेखौ दुखियाब्लाबो जोंनि समाजाव दा जों एसेबाबो डेभेलप बायदि मोनदों मानो होननानै बुङोब्ला जोङो सरकारनिफ्राय जों गोबां अनसुंथाइ मोननाय जाबाय दा जोङो दिनै वाल बानायनो मोनबाय बेबो मोनसे बिटिआर सरकारनि मोनसे अबदान आरो मन्दिर लुफुंनाय बे 5 लाख रां बेबो सरकारनि मोनसे अबदान बेबायदि हिसाबै आङो सानदों 3 बोसोर बैसोआवनो बिथांमोना जेरैबायदि मावबोदों बेनि थाखाय आङो बुंनानै आंनि बुंनांगौखौ आङो फोजोबनो हाया मानो होनना बुङोब्ला आंनि गोरबोनि खोथाखौ आङो बुंनानै बिथांमोनखौ साबायखर बावनानै बावबाबो बावजोबनो हाया बिनि थाखाय आङो रोजा रोजा साबायखर प्रमद बर' आरो जा सन्जय स्वर्गियारिनि थाखाय आरो बिसोरनि मावथि हान्जाफोरनि थाखाय आं बेखिनिखौ बुंनानै फोजोबनाय जाबाय गोजोन्थों थांनाय सरकारफोरनिफ्राय जेबो मोनाखैमोन नामा जोङो थांनाय सरकारफोरनिफ्राय जोङो जेबो मोनाखै मोनदोंमोन एनरेगानिबाबो जोङो बावहाय जिबादि स्किम जोङो फिसा फिसा आर्ट फिलिं मोनोमोन बे जेबो खामानि जायाखै बेनि थाखाय जोङो दा साननानै नायोब्ला 15 बोसोर बिथांमोना बिपिएफआ सरकार सालायदोंमोनब्लाबो दा नैबे 3 बोसोरनि जों रुजुनानै नायोब्ला अख्रांजों हाजों समान बा हिमालय हाजोजों समान जोङो हमनानै लादो 15 बोसोर बैसोनि आरो 3 बोसोर बैसोनि नैबेखौ जोङो रुजुनानै नायबानो जों गासैबो हमनो हायो बावहाय सोर बेसेबां मावदों मावाखै नैबावनो आसि थाइसेयाव आसि मोनसेयाव जोङो नुजोबनो हायो आरो मोनथियो
बेनि थाखाय आङो इउ पि पि एल सरकारखौ आंनि गोरबोनिफ्राय आरो समाजनि आफादगिरि जानानै आं समाजनिफ्राय जानानै रोजा रोजा साबायखर थाबाय। बेनिखायनो आङो नोंथांमोनखौ आङो मिडियाखौ आङो आंनि गोरबोनिफ्राय साबायखर होबाय। एसेनोसै, गोजोन्थों, धन्यबाद। सना रुफा आरो हिरानि जुवेलारि गाननो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। दासान्दि फुजा बोथोरखाय खम बेसेनाव फानगासिनो MSCB जुवेलार्सआव सना रुफा आरो हिरानि समायना रमायना जोंख्लाबनाय जुवेलारिज। MSCB जुवेलार्सआव मोननो हागोन राजकोट जुवेलारि, कास्टिं जुवेलारि, कलकाता जुवेलारि, मेसिनजों बानायनाय जुवेलारि आरो आखाइजों बानायनाय जुवेलारि। लोगोसेनो हाबा हुखायाव गाननो थाखाय सना आरो हिरानि समायना जुवेलारिसफोरखौबो मोननो हागोन। MSCB जुवेलार्सआनो दं क'क्राझार सहरजों नांजाबनाय क'क्राझार रेल गेटनि साखाथि वार्ड नं 5 बिबेकानन्द पथआव। MSCB जुवेलार्सजों थोंजोङै जगाजग खालामनोबो हागोन 9954273079 जानबुं अनजिमायाव।